गासैबो रायजो राजा ऑडियंस नोंथांमोन बेयाव नुजाथि फैनो हानायनि थाखाय ओरैनोथ' आङो दा एजुकेशन क्वालिफिकेशन होनोबा एचएस कमप्लीट खालामबाय किन्तु रिजाल्टखौ मोनथ'वाखै ओमफ्राय लोगोसे मडेलबो आं सासे मडेल फर्स्ट अफ अल आङो 2020 स्टार्ट खालामदों बे मडेलिं जार्निखौ ओमफ्राय दा आंनि गिदिरसिन टाइटेल होननानै बुङोबा ग्रेन्ड नर्थ इस्ट 2023 ओमफ्राय रिसेन्टलि मिस्टार डिवाइन इन्डिया 2024 आरोबाव बेबायदिनो गोबां फिसा फिसा टाइटेल दङ आंनि हबिसखौ बुङोब्ला बेरायनानै मोजां मोनो मोसानानै मोजां मोनो बेनो थैंक यू सो मच Manam They must also a very good smart boy. Your future is bright. Or if you are